हेल' खुलुमबाय नोंथांमोना थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ नोंथांमोननि गेजेराव फिन गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना एनएसपि स्कलारशिपनि पेमेन्ट स्टेटासखौ नायनो हासिगोन दा माबायदि चेक खालामो नायलांदो भिडिअखौ जोबजासिम नाय नङाब्ला बुजिनाय नङा गिबियावनो नोंथांमोना मोनसे एप्लिकेसन डाउनलड खालामनांगोन प्ले स्ट'राव थांनानै डाउनलड खालामनो हायो उमां लिरनानै सार्च खालामबानो जाबाय आंना एप्लिकेसना डाउनलड खालामखानाय दङ ओंखायनो अपेन जादों अपेनाव थुना होनायनि उनाव बेबायदि इन्टारफेस नुजागोन नोंथांमोना गिबियाव रेजिस्टार खालामनानै लाग्रोनांगोन दा आंना रेजिस्टार दंखायो बेनि उनाव नोंथाङा बे गोजौनि सार्च बाराव थुनांगोन बेयाव एनएसपि सार्च खालामबानो जाबाय बेनि उनाव बे फार्स्टआव नुजानाय नेशनेल स्कलारशिप पर्टेल बेयाव थुनांगोन बेयाव थुखांनायनि उनाव बेबायदि इन्टारफेस नुजागोन फ्रेश रेजिस्ट्रेशन स्किम इनफरमेशन इम्पर्टेन्ट डकुमेन्ट्स सार्च इनस्टिट्यूट ट्रेक स्टेटास दानिया सार्च स्टेटासाव थुनानै होनांगोन बेयाव थुना होनायनि उनाव बेबायदि इन्टारफेस ओंखारगोन दा बेयाव जाय बिथांमोना 5 सेम मोनबाय बिथांमोना रिनिउएल एप्लिकेसनाव थुनांगोन आरो जाय बिथांमोना 3rd सेम 1st सेम बिथांमोना फ्रेश एप्लिकेसनाव थुनांगोन आरो दा गोदानै एडमिसन लानायफोरा फ्रेश एप्लिकेसन बिथांमोननि स्टेटासखौ दा दिन्थिथ'वाखै दानिया आं फिलआप खालामनोसै एकाडेमिक इयार बेनो एप्लिकेसन आइडिखौ होनोसै होबाय दानिया डेट अफ बार्थ दानिया बे गाहायनि साबमिट बाटनाव थुना होदो दानिया नोंथांमोना गावबा गावनि पेमेन्ट स्टेटासखौ नायनो हासिगोन बेबायदि नुजायो आंना 5,000ल' बिदि चेक खालामबानो जाबाय दा नोंथांमोना गावबा गावनि पेमेन्ट स्टेटासखौ नायनो हासिगोन लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालाम लोगोसे बेबायदि भिडिअ मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो गोजोन्थों